खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उदालगुरिनि माजबादाव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय बिसि फिसा आरो बिबोनांखौ गोबाव हाथियारजों गाग्लोबदों बापन दैमारिया बे खास्रि बिस्रि जाथाया माजबादनि सटिया बस्तियाव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बापन दैमारिनि बिसिया गावनि बिब'नि न'निफ्राय गावनि फिसाजोखौ लांनो थाखाय फैदोंमोन बेयावनो बापन दैमारियाबो उन उन फैफाखानानै माइथिलियाव रावबो गैयैखौ खाबु लानानै बापन दैमारिया बिसिजों लोगोसे बिथांनि फिसाजो ज्योति दास आरो बिबोनांखौ माइ फोथाराव होसोनानै गोबाव हाथियारजों गाग्लोबदों जायजों साथामबो जोखोम जानो गोनां जादों ओजोंहाय बिसि गदाय फिसाजो आरो बिबोनांखौ गाग्लोबखांनायनि उनाव जाथायथिलिनिफ्राय खारखोमादों बापन दैमारिया उनाव बापन दैमारिनि गाग्लोबनायजों जोखोम जानानै हायाव गोग्लैनानै थानाय साथामखौबो ओनसोलनि सुबुंफ्रा नुनायनि उनाव नख'रनि सुबुंफोरनो खौरां हरदोंमोन बेनि उनाव बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय माजबादनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बापन दैमारिनिया बिसि गिबि दंखायो बेनिखायनो नख'रनि जेंनाखौ लानानैनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि बापन दैमारिया गोबां जौ लोङो आरो सिगांनिफ्रायनो बिसि गदायनि सायाव गोबां हाराहास्ति खालामबोदों जायखौ लानानै माजबाद पुलिस थानायावबो अजद होनाय जादोंमोन आरो माजबादनि असियाबो बापन दैमारिखौ वार्निं होनानै दोनखादोंमोन होननानै फोरमायथिदों नाथाय दा आरोबाव बापन दैमारिया बिसि फिसा आरो बिबोनांनि सायाव गाग्लोबदों फोरमायथिनो गोनांदि बेबायदि जाथाय खालामखांनायनि उनाव बापन दैमारिया दा खारखोमानानै दङ आरो पुलिसाबो बिथांखौ नागिरगासिनो दं होननानै मिथिहोदों लोगोसे फोरमायथिबावनो गोनांदि बापन दैमारिया रेलाव साख्रि मावो बैसोआ 39 बोसोर बैसोनि बबे समाव जों थैनायखौ बजबनानै लानो गोनां जायो बेखौ जों रावबो मिथिसवा रिक्सा सालायनानै जिउ खुंग्रा खगेन बर' बिथाङा गावनि रिक्साखौ गोबानानैनो जोबथा हां लादों गावनि रिक्सा सायावनो गोजोनै आलो आलो उन्दुफुबाय थानाय समावनो अरायनि थाखाय उन्दुलांदों खगेन बर' बिथाङा गाव सालायग्रा रिक्सा सायावनो थैनानै थानाय बे सावगारिया समाज बिजोङाव गोबां गोसारनायनि उनाव नख'रनिफ्रा खगेन बर'खौ सिनायबाय गुवाहाटीनि भाङाघर लामायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया उदालगुरि जिल्ला खलायगावनि भुयाघाट गामिनि खगेन बर'आ नख'रनि रांखावरि थासारिया मोजां नङैलाय गावनि थाइसे उदैखौ सुफुंनो थाखाय आरो गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय गुवाहाटीयाव थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो दंफैयोमोन जेराव बिथाङा दा रिक्सा सालायनानै गावनि जिउखौ खुंगासिनो दंमोन नाथाय हरखाबै बिथांनि जिउआ गोमाबाय गावनि आंगो रिक्सायाव उन्दुथ'नाय समावनो लामायाव रिक्सा सायावनो रिक्साखौ गोबानानैनो जोबथा हां लाबाय खगेन बर'आ जाथाया खौरां बिजोङाव गोसारनायनि उनाव खौरां बिजोंनिफ्राय खगेन बर'नि नख'रनो खगेन बर'नि सावगारिखौ दैथायहरनायनि उनाव नख'रनिफ्रा नुजाथि फैनानै बिथांनि गोथै देहाखौ गुवाहाटीनिनो भुतनाथ गोथैसालियाव जोबथा बिदाय होबाय थारैनो सिखावनि उदखारा जेरावबो बांदों सिखावनि उदखारनि थाखाय टाउन सहर उदाङै बेरायथिंनो हायै बायदि थासारि जादों दानि थासारिया ओरैबायदि जानो हमदों न'आव थायोब्लाबो सिखावनि उदखार आरो बायजोआव थाङोब्लाबो सिखावनि उदखार खना खनला गासैबो ओनसोलफोरावनो सिखावनि उदखारा बांदों अदेबानि सिखावनि अनजिमाया बांदों गुवाहाटीयाव फिन साननि समावनो रां सेख'नाय जाथाय जादों आरो बे दायाव 3 सुबुंखौ हमदों जेराव 3नि मादाव 2आनो बर' सुबुं गुवाहाटी पुलिसा मिथिहोदों बे खौरांखौ रां सेख'नायनि दायाव हमजानाय 3 सुबुंनि मुङा फारियै लाखि बर्मन जाय लालमाटिनि थागिबि बिथांजों लोगोसे प्रकाश बर' आरो प्रान्जल बर' सानैबो खानापारानि थागिबि पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला लाखि बर्मन प्रकाश बर' आरो प्रान्जल बर'आ 3जों जयैनो AS 01 FA 3206 नाम्बार प्लेट थानाय गंसे मटर साइकेलजों फैनानै राजु यादव मुंनि सुबुंनिफ्राय 10,030 रांखौ सेख'दों बशिष्ठ नेशनेल हाइवेआव बशिष्ठ पुलिस थानानि 500 मिटार जानथायावनो जानो मोन्दों बे जाथाया मटर साइकेलजों फैनानै दुथांफोरा राजु यादवखौ सिगिसख' खालामनानै रांखौ सेख'नानै लांदों होननानै फोरमायथिदों जाथाय जानायनि उनाव राजु यादवआ बशिष्ठ पुलिसनो अजद होनायनि उनाव बशिष्ठ पुलिसा संदाननायनि उनाव 3 दायनिगिरिफोरखौ हमदों रां खांनायनि दायाव NLFBनि सोद्रोमा सुजित माराक मुंनि सुबुंखौ पुलिसा हमदों होननानै खौरां बिजोंफोराव गोसारदोंमोन बेनि सायाव NLFB आफादनिफ्राय खौरां बिबुंसार फोसावदों
रायजो राजाफोरनो थार खौरांखौ मिथिहोनो थाखाय NLFB आफादनिफ्राय खौरां बिबुंसारखौ फोसावदों। खौरां बिबुंसारनि गेजेरजों NLFB आफादनिफ्राय फोरमायथिदों दि रांखांनायनि दायाव जाय सुजित मारेगा क'क्राझार पुलिसजों हमजादोंमोन बेयो बावैसो सान सिगां सारेन्डार जानाय NLFB आफादनिसो सोद्रोमा। नाथाय सुजित मारेगा दा NLFB आफादजों जेबो सोमोन्दो गैला होननानै फोसावदों आरो जायफोर अदेबानि सुजित मारेगजों लोगोसे जायफोर सुबुंफोरा ओनसोलनि फालांगिरिफोरनाव रां खांदों बिसोरो NLFB आफादजों जेबो सोमोन्दो गैया आरो बिसोरनि जि रां खांनाय बा खामानि मावनाय बेयावबो NLFB आफादजों जेबो सोमोन्दो गैला होननानै फोरमायथिदों NLFB आफादनिफ्राय। बेनिखायनो पुलिसा जाहाथे मोजाङै नायबिजिरो बेनि थाखायबो बुंथियो NLFB आफादनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा साब डिभिजननि सिङाव थानाय बासबारि ओनसोलाव गोबां फालांगिरिफोरनिफ्राय रां खांनायनि दायाव सुजित माराग उफ्रा मुं M सन्जयखौ क'क्राझार पुलिसा हमदोंमोन। सिखावनि उदखार सोलिफुबाय थानाय समावनो रङिया पुलिसा हमनो हादों 12 सिखावफोरखौ। कामरुप जिल्लानि रङिया घग्राफार ओनसोलनिफ्राय रङिया पुलिसा हमनो हादों 12 ATM सिखावफोरखौ। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै राफिया आहमेद, दैथुन बर', दुफां बर', राजाक आली आरो गुबुन सासे। मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा बिसोर 12 ATM सिखावखौ हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय 12 ATM खावनायनि अनगायैबो गुबुन गुबुन क्राइमजोंबो लोब्बा दं आरो गोलाव समनिफ्रायनो सिखावनि खामानिखौ मावबोदों दुथांफोरा होननानै फोरमायथिदों। बिसोरनिया गुबुन रायजोआवबो गें थानो हागौ होननानै पुलिसा फोरमायथिदों। लोगोसे हमनो हानाय सिखावफोरनिफ्राय खावनाय गोबां मबाइल फन, खावनाय सनानि माला आरो रां बायदि हमनो मोन्दों। हमजानाय 12 ATM सिखावफोरा दा पुलिसनि आवथायाव दं आरो बिसोरनि सिखाव हानजायाव सोर सोरनि लोब्बा दंबावो बेनि सायाव मिथिनो थाखाय पुलिसा सोंनाय फिननाय लानायखौ खालामगासिनो दं। डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLA हाथियार लाग्रा आफादा गावसिनि आखाइखौ दैखांबाय अदेबानि सारेन्डार खालामबाय। आसामनि डिमा हासावनि दाउलागुफु स्टेडियामाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव बिथांमोनहा आखाइ दैखांबाय। सा 179 डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLA हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरा गावसोरनि आखाइखौ दैखांनायजों लोगोसे गावसोरनि हाथियारफोरखौबो गथायबाय। जेराव बाहागो लादों डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि चिफ देबलाल गार्लसा, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM तुलिराम रंहां, आसामनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे मन्त्रि पीयूष हाजरिका, जयन्त मल्ला बरुवा, जगेन महन, नन्दिता गार्लसा बिथांमोनजों लोगोसे आसामनि DGP GP सिंह आरो गोजौ थाखोनि गोबां बिबानगिरिफोर। DNLA हाथियार लाग्रा आफादा गोबां गोहोगोरा हाथियारफोरखौ गथायनायजों लोगोसे AK सिरिज राइफल, M16 राइफल, ग्रेनेड आरो गोबां गुलि बारुदफोरखौबो गथायदों। आयेन बेरेखायै जौ फालांगि जानायखौ खौरां बिजोङाव बुंथिनायनि उनाव उल्थायै फान्दाय जानायनि अजद होदों BTSनि EM गौतम दासआ। बाक्सानि मथनगुरि ब्याबनि लुवाहरगावआव ट्रेड लाइसेन्स गैयालासे जौ गला होनायनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदोंमोन होननानै फोरमायथिदों EM बिथाङा। जायनि थाखाय EM गौतम दासआ ट्रेड लाइसेन्स होनायनि मुङाव VCDC चेयारमेननि गेजेरजों 2 लाख रां दाबि खालामदों होननानै जौ गलानि बिगोमा आलमगिर खेरखातारिया उल्थायै लिरनानै DCनिसिम अजद होदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। गासै जाथायनि सायाव EM बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय दुर्गा फुजायाव सिमलागुरि पुलिस थानानि इनचार्ज कुमोद शर्मा, जाय रायजो राजानि हेंथा हाबा मावनायनि थाखाय आरो फुजा समितिनि आफादगिरि आरो माखासे सुबुंफोरखौ हमनानै लाबोनायनि थाखाय दावराव दावसि जादोंमोन, जेराव गासै रायजो राजाफ्रानो पुलिसनि हेंथा ओंखारदोंमोन। बे समाव थासारिखौ सामलायनो थाखाय ट्रेड लाइसेन्स गैयालासे जौ गला होनायनि सोमोन्दै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदोंमोन होननानै फोरमायथिदों। जायनाखि बे जौ गलानि खाथियावनो मोनस्नि दुर्गा फुजानि पेन्डेल दं, बेजों लोगोसे LP स्कुल, बाथौ थानसालि बायदि दं। बेनिखायनो बे जौ गलाखौ फुजानि समाव बन्द खालामनो थाखाय बुंथिदोंमोन, नङाब्ला गुबुनाव दैथायहरनो थाखाय बुंथिदोंमोन। फारसेथिं बे जौ गलानिया थांनाय मार्च दानावनो ट्रेड लाइसेन्स जोबखाबायमोन आरो चेयारमेन आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा NOC होआखैमोन, जायनि थाखाय जौ गलाया ट्रेड लाइसेन्स मोनफिननो हायाखैमोन। अब्लाबो जौ गला होनायखौ बन्द खालामाखैमोन, अदेबानि जौ गलाया सोलिगासिनो दंमोन। जायजों गाज्रि थासारि जादोंमोन बेखौनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन होननानै बुंथिदोंमोन EM बिथाङा। आरो बेनि सोमोन्दै एक्साइज डिपार्टमेन्टनोबो मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय एक्साइज डिपार्टमेन्टआबो गोसो होआखै। नाथाय बेनि उल्थायै EM गौतम दासआ VCDC चेयारमेननि गेजेरजों ट्रेड लाइसेन्स होनायनि मुङाव जौ गलादारनिफ्राय 2 लाख रां दाबि खालामदों होननानै जौ गला बिगोमाया अजद होदों होननानै फोरमायथिदों। नाथाय बे अजदआ नंखाय, खैसार खालामनायसो होननानै बुंथियो EM गौतम दास बिथाङा।
जाय बिबानगिरिफ्रा ट्रेड लाइसेन्स गैयालासे जौ गला होनायाव मदद होदों बेखौ रायजो राजाफ्रा जाहाथे बिजिरो बेनि थाखायबो बुंथियो एम गौतम दासआ। गुजरातनि सुरतआव मोनसे सोमखिखांनाय जाथाय नख'रसेनिनो सा 7 सुबुंनि गोथै देहाखौ मोननाय जादों। नख'रनि जेंनाखौ लानानै बे जाथाया जानो मोननायनि सन्देह खालामनाय जादों। पुलिसा गिबि नायबिजिरनायाव मोननायनि बायदिब्ला अदेबानि पुलिसा सन्देह खालामनाय बायदिब्ला मनीष सलानकी जाय 35 बोसोर बैसोनि बिथाङा हरनि समाव गिबियाव गावनि बिसिजों लोगोसे गावनि फिसाफोर आरो बिमा बिफानो बिस दौनानै फोथैग्रोदों। बेनि उनाव गाव गोदोनायाव दौ लेंफानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गोथै देहा मोननाय गासै सा 7नि मादाव मनीष सलानकी 35 बोसोर बैसोनि बिथांनि बिसि रीता 32 बोसोर बैसोनि बिथांनि साथाम फिसाफोर दिशा 7 बोसोर बैसोनि काव्या 5 बोसोर बैसोनि आरो कुशाल 3 बोसोर बैसोनि। बिथांमोननि अनगायैबो मनीषनि बिमा बिफा कान्तिलाल सलानकी 65 बोसोर बैसोनि आरो सपना 60 बोसोर बैसोनि। गोजोन्थों खौरां बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।